কৈলাসহর থানাनि बिसिं खबजाक सिंगारबिल एडिसि विलेज माइलं 3 नं वार्ड आमचे तंगनाय कांताराय देबबरमानि नक आजमशा सुबाइजाखा কৈলাসহর बखास्ते तांबिदिगनि आदं रगबाय शाकनि कलमतै खिबिउइ कस्त ख्लायै नक तांजामानि कांताराय देबबरमा फियाबा अनक ताबुक सुबाइजाखा खामकजाक खायकजाक काबजाक नक बुग्रा तैबिनि नक नखुंनि बरग्रक नक तंगैबो ताबुक नक सुबाइजाक माबाय नक नखुं कुरैयांजाक कांताराय देबबरमा तैबिनि नक नखुंनि बररकनि कक्तमानि बिसिंतै सयमानका कांताराय देबबरमा बिनि जायति सान्दाय सुजित देबबरमा मुगै बबाय थाइनि केसेकेरें नरगै लाइथानाय 2024 बिसिओ কৈলাসহর हांकर दरबारनग काश्यप मामला तिसलायमानि आ मामला नरगै राय रिखा एबा साख्लायजाखा हांकर दरबाफां दरबारनग नि बखाक्तै पाइथागो बखास्ते तांबिदिगनि फाइसिंतै तहसिलदार खबै तांबिदिनि आदग्रक फायै कांताराय देबबरमानि नक सुबाइलायखा सालजानि सालो खुंथाम नक सुबाइजाखा दुइताला बिल्डिं कतर अपाटिमुं नरगै नक बुग्रा कांता राय देबबरमा सावै खोनारखा तांबिदिगनि आदंरकबाय राबारनि मेसिनबो नष्ट खालायगलांजाखा आबोबाय बाक्सा 400 हाय गय बुफां नारिकेरा बुफां खबै नक बिसिङाव तंमानि मानि खनैरक बेबागनो सुबाइजाखा कक्तमा थुमनानि बसकाङाव फायै नक बुग्रा कांताराय देबबरमा बतै बसाका 30 निसिमि 35 लाख रां मारिनि देरामुं देराखा हनै आबोबाय बाक्सा ब नकनि मानि खनैनि बिसिङाव मुंसापानो मारगलिया हनै साय खोनारखा कांताराय देबबरमा ननो सिगां बारे कुनु नोटिस रगरिया देबा नोटिस रिखा बरक कुनो आं मिया नोटिस रिखा खाना आं मिया अब किलो गिरि दे एंको खाना इनकुन दिनो आनो बरक थानाय बाजाराव कयदिन समय रिखा नंना बुदै थानाय 1 तारिख थामने 7 तारिख ना काय बरक आं थानाय बाजाराव से आनो सावर नोटिस फायो नाय आं फायने फेका नाय फानमानि उपलग बरक आं मिया तुबो इनकुनो दारकना साहका सार तुनो सालसा सालनि समय दि मानै रक दिख्लायनानै बागै जोंनि कोर्टनि अर्डार जों दिख्लायमाया नंनो समय दिमाया जों दिनैनि बिसिङैनो जों जत माने मुंख्लायनाय सुबायबायनाय जत किसु जों फ्रायै कोर्टनि अर्डार दाबो नंनो समय दिमाया होनना पायायनो पायो हनै नावै चावै सन्तुष्ट खालायदों अशोकनो हामबाय दारान मुं कांताराय बुस्लानि मुं प्रदीप देबब्रमा ताय बुसालजो बिहिक सं आकन सं कुबांमा बरक दं बरंनि बुमुं तो आं सागलाक पारानि बुमुंखाय सिंगिरबिल 3 नं वार्ड नलनि पारा हामबाय ताकु बखरो मार फारो चिना बसानो नंग नायदि चुंगकरि परो दिन हरे दिन पाप दिन बिखारि चुं बुनि खिहुगिया गाय चिनि बखपुंगिया इनकोति खरै का खा ताबुआन आंसारो बियाव को बनबाय बियाव तो बुसाबो बरो मबो बरो बुफाबो बरो बिहिबो बरो नग नाये नुगो जुनो अनुरोध खरै नमो जुं सावो जुं दाम खरैनानि थिगनो बंनि खरैखा जुनो एकता सारि माने दिखरैदि इंखाय निङै जुं दिखरै नारखम अबो बजन सामान कुरि अबो बजन किछु कुनु किछु को खिसाया जों फार्मा मुसो चिनि बखबो कय दिन दरिया माइ कुरि आनां तो काम बिरो ताबो लेङय बखरक तैरि रहका बा ताका बि जां माने जे करे भगवान नै जुनो अभय खरायो गाय जुं ताम खरायनानै नं नाय नगै रिदिता जरो बिजात दाबर मेसिन दङ रबर सीट प्राय 40-50 दङ अबो कुरु माने 50 केजि मंगबार पाइगा अबो कुरु बिनि रांसार गिसे बाखौ कुमाखा बनो कायबो तो चराय भांगिरि मा कुरु बिन मामी सं काई रहका रांसार गिसे रं माने अबो माइया जों तो ताउ नायाखौ बुजखन सागा ता नायदि जों नाइया हसनो आनि कौ नि बुंखा आनि मो निबारान देबो